बे स्क्रिनाव नुनाय माबाया आरो फट'आ तो बिनि थाखायनो माने फेसबुकाव बहुत माने बिराद भाइरेल जादों आरो बे पस्टआ माने मानो बेबायदि खालामनांगौ मानांगौ मानो बेबायदि माने स्पेसियेलि बे माने प्रकाश नार्जारी माने फेसबुक पेजनिफ्राय फैदो आरो बियो माने बेखौ पस्ट होदो आरो तो आं बुंनो सानदों आरो बे पस्टखौथ' होदो होनाया इनिफ्राय नैबे गेट बानायनायनि मेन माबायानो जाबाय रिजनानो जाबाय माने 5 तारिखआव माने अटेकिं दङ आरो बिपिएफ हानजाया देरहादोंना तो बिपिएफ हानजाया देरहायोबा बे माने समायखिरा लागोन आरो 5 तारिखआव तो माने भिडिअफोरखौ बानायबाबो माने सानै हयै बानायनांगौ आरो मा जागोन मा जाया इयुनाव बे भिडिअखौ बानायबा बा बे भिडिअखौ आपलोड खालामबा पस्ट होबा मा जागोन मा जाया बेफोरखौ साननांगौ आरो माने इमान माने अभद्र बा गावनिखौल' साननाय बा गुबुननिखौ सानि बेफोरबायदि नङा आरो दा गावनि पार्टिखौल' साननाय बा गुबुननि पार्टिखौ सानि बेफोरबायदि नङा आरो माने मिलायनांगौ जों माने तो मा बुंगोन आरो आं मोजां मोनो आंथ' आंनि फारसेनिफ्राय माने आदा प्रकाश नार्जारीखौ आं 1% मोजां मोना आरो बिनि टपिक बिनि माइन्डलेस माने माइन्डफोरा मोजां नङा माने माबायदि भिडिअ हेगारनांगौ टपिक गैया माने पाब्लिकफोरनि गेजेराव गुलुं गुजुं जेरै बड'लेण्ड टाइगारा माने पाब्लिकफोरनि गेजेराव गुलुं गुजुं लाबोयोमोन थिग बेबायदिनो हमना लानांसिगोन आरो आदा प्रकाशखौबो माने दाख्लैबो आरो मोनसे पस्ट होलायबाय माबायाव बार फायनायनि बारहुंखा अखा हानाया नै माने ओरैबायदि बार फायदो ओरैबायदि अखा हादो बिसोरनि दिनाव माने माबा मा होनगोन बेफोरबायदि माने भिडिअ हेगारनायफोरा मोजां जायाखै आरो माने अनसायजायि आरजाथावि खामानि मावबाय थायो आरो आदा प्रकाश नार्जारीया आंनि बिथिंनिफ्रायबाथ' आं आदा प्रकाश नार्जारीखौ 1%बो मोजां मोनखाया आरो आवगायनिफ्रायबो मोजां मोनखाया आरो आं बे मानसिखौ सापर्टबो खालामखाया आरो बड'लेण्ड टाइगार आरो प्रकाश नार्जारी आरो माखासे दं आरो बेफोरबायदिनो माने जेबो माइन्ड गैया मा गैया माबायदि भिडिअ बानायबा मा जागोन आरो पाब्लिकफोरनि गेजेराव मा रिएक्सन जागोन बिनि माबायाव थांबानोथ' बिनि फेसबुक पेजाव थांबाबोथ' बेखौ मिथिखायो माने कमेन्टफोराव फरायनानै इमान गाज्रि कमेन्ट हरो जाम्बा बुरबक खि जानाय मा जानाय होननानै आदा प्रकाश नार्जारीखौ कमेन्ट हरो आरो थेवबाबो माने बे कमेन्टखौ फरायनानै लाजियोना लाजियाथाय माने मानसिफोरनि कमेन्ट मोननाय बे पार्टिनि नङा आं बिपिएफ पार्टि बा आं इउपिपिएल पार्टि बे पार्टिनि माबा एगेन्स्ट नङा बियो माने पाब्लिकफोरा मिथिखायोना सोरबायदि सुबुङा माबायदि सोरबायदि सुबुंखौ माबायदि कमेन्ट हरनांगौ तो बेफोरबायदि भिडिअ बानायनाया मोजां जायाखै आरो आयाव पाब्लिकफोरनि गेजेराव गुलुं गुजुंसो लाबोगोन आरो बियो जास्ट माने सामान्य सिम्पोल खिथासो बियो गेट बानायनाया बेथ' प्रग्रामा जाथारनांगोन बे अटेकिं समायखिरा लानायाथ' जाथारनांगोन ना बे फिसा मा होनो माबाखौ लानानैनो पाब्लिकफोरनि गेजेराव इमान गिदिर गुलुं गुजुं माबा गन्डगल लाबोना होनो नाङा आरो कमेन्टखौथ' नुगोन गासिबोथ' माने कमेन्टआ माने मोजांबो हरगोन माने प्रकाश नार्जारीखौ मोजां मोनग्राबो दङ गाज्रि मोनग्राबो दङ आरो तो मोजां मोनग्राया मोजां कमेन्ट हरगोन सोरबा पार्टिनि एगेन्स्ट जानाया मोजां कमेन्ट हरगोन बेफोरबायदि नङा आरो पार्टिनि एगेन्स्ट जालायलायनानै कमेन्ट हरनांगौनि गोनांथि गैया आरो तो बेखौ बनायदो मेन रिजना जाबाय अटेकिं लानायनि समायखिरा लानायनिसो बियो माने पार्मानेन्टलि गेट नङा आरो तो बेखौ लानानैनो बे आदा प्रकाश नार्जारीया माने भिडिअ बानायनाया मोजां जायाखै आरो पाब्लिकफोरनि गेजेराव गुलुं गुजुं लाबोनाया मोजां नङा आरो बियो जास्ट बियो पार्मानेन्टलि गेट नङा बियो जास्ट सानसेनि थाखायल' गेट बेखौ गाबोननो बोखारफिनगोन तो बेयाव भिडिअ बानायलायनांगौनि गोनांथि गैया आरो पस्ट होलायलायनांगौनि गोनांथि गैया आरो बे जाम्बानिसो खामानि आरो आंनि बायदिबा जाम्बा जाम्बिफोरासो बेफोरबायदि माने माइन्ड गैयि आंथ' सानो दाख्लैनिफ्रायनो माने जेब्लासिम माने बिटिआरनि इलेक्सननि रिजाल्ट होदोंमोन बै दिननिफ्रायनो माने प्रकाशखौ एगेन्स्टल' लांनाय नुयो आरो बेफोरबायदि नङा माने समाजनि खामानि मावनाया बेथ' आगोलाव समाजनि एफा मोजां समाजनि खामानि मावोमोन तो मोजां जायाखै आरो बेफोरबायदि एगेन्स्टल' लांबाय थानाया माने गासैजोंबो मिलायनांगौ दा आरो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो तो बयनिसिमबो रिकुवेस्ट आरो बेनो गाज्रिफोर बुंफ्लांबायदोंबा आंखौ निमाहा हो आरो रायजोफोर दे